ba singora asugui tongo mane sini area abo to noro sijak no nukna o sijak to tongo keke abono ta saya yogo sini ha juge juge sengje dokol khai phaimani tipra sarok agi wanso ge je sengang jaga kagos khanya nangano jaga bumung khanya nangnai om hai kono wansok jaga sin tipra sarok tabse jora tongo wansok jaga kagos khanya nangnai hine karo o tipra ha tipra sani hinaই जों जतनि सिउ बोखा बिसिंगो बा वानसुं मुंगो एके जे फादार हानि फाइनाय रक इलिगेल भाबे फायै जे दखल खायनाय रक बरगोनखा सरकार बाय गोरोंगै गोबां मा जागा बुवा कागज सुनामै नाखा एके सिंगर ना आसायैबा सिनि सुसु सं सुसुरि सुसु सिंगर जुगे जुगे हुक खायसै फैमाबा जों ओ दखल बाय दं दंमानि ताबो ओ दखल दं दंमाने सुबर तामु खालायया खास फुनुगै ओ जागा राबात खायजाक जागा न बरंनि सामुंगो थायफानानि हनैनाय बा बीएसएफ केम्प खालायनानि हनैनाय बरक आ जागानाय सेकना नाय दङ आबनि बागैनो दिनि ओ जागाव मियानि बाय दिनि साक जरा आसुगै मा दङ आबनो आं सानानि मो जोङो सराय सराय सरकार साबो सुनाम सरकार जनगण से सरकार सुनामो दिनि जनगणर पाब्लिक रेखे एसडीएम ऑफिस तो दां खामो बा डीएम ऑफिस दां खामो दिनि ओ जनगण नकाबो सिसाखा जे ओ सरकार बा ओ ऑफिस सिनि तिप्रासानि बागैया ओ जागा कोनो साबो कगलायनायनि बागैनो आरो बीएसएफ केम नांनाय दसाला ओ चिकन छरा बिसिओ साबै कगलायनायनि बागै बीएसएफ केम सनामना नांखा बीएसएफ केम खाने थांगा बर्डार थानि बर्डार जागा गोबां मा दङ बर्डार थानि आबनि बागै जों जनगण दक आसास बिसास दङ ओ जागा न सोंग्रैया थानि अरा आचुक माने बिसिङो तिनिबा खानानि बिसिं जरि सुरा हारिया कोने एकटा कक साया हंके फायदि आनि एरिया फायदि आनि दखल जागा फायनायदि बुंति डीएम बुंति एसडीएम बुंति सिलायतिनाय फायदि निया सिलायनि सिंकिरिया बोल लबाय खायबाय सिलायति आजे तामनिका आनो तो सिनो सारा तिप्रान बरंग सारा इंडियन बरंग सिनो आजे हाजार हाजार लाख लाख सैन्य सामतन तुयै रुथ्रि कगलायो हायति कगैदाम बसारि माखा रमुदा माखा माया तामुखे इंडिया गवर्नमेंट शांति सम्पत्ति नायमेन बिसिंतै जों किफिलि फायखा शांतिओ फायखा सो शांतिओ तंनानि बागै दि अशांति ताखायदि सिनि जागाना अमहाके दखल खायै जबरदस्ती सिलाय फुनुगै जबरदस्ती उन्नयनमूलक खायनानि फुनुगै सिनि जागाना अमहाके दखल खायता ना थं हायजे बीएसएफ काम खायनानि मुजुगे बर्डार थानि बांलादेश बटारि को गानाफा आर थानि और कोन केम नांया और जुदि केम खांके साबो तामो आबो वान सकमानि परिकल्पना बायरांगै थानाय कारण तामों सरायरकनि वान सकमानि आलादा हायसे ताबो आ लेखा रोंया करिखा जतनि नगन इंग्लिश गोरों हिंदी गोरों संस्कृत उर्दू जतन गोरों हायसे रोंया इंया आबनि बागै आं कयनानि मोजोङो बुजिनाथों हायसे डीएम प्लस एसडीएम बुजिनाथों अकगन कारण अ जागाव जुदि कायसा जातिनो सकमबोय ताई कायसानो जातिनो तिसानानो ता नायथों हायसे नायखे समान भाबे नायदि सिनि हानो सिनिनि तंथों जतनो तंथों तबो फानो महाके गावनि भाबे दखल खायै नानानै ता नायथों आं अबनो सानानि मोजोङो अबनो तिनि मीडिया रावनो बिसिंतै अकक्तो अरतन याहायसे अकक्तो सारा वाल बिसार जागाय थानाय एलम्बागो सराय सराय कक सिजा दंगो कक सिरि सिटिनि सिगाङो दंगो कक कायथरबाय दंगो अकक नो कायथर अककनि बिसिंतैनो बेपाक सोंजानो सोनाम जागो आबनि बागै बरक सोंजे सोनामै नुकुं खावै रबात कायै साइ दंमानो न जुदि सुनो दंस खायनानै नायखांके बरबो मा कमरनाय सराय सराय आं अबनो सानानै थाङो ताई कक सालिया असुक जरतै सावैनो
आं जतनो खुलुमबाय हामबाय